जोङो क'क्राझार जिल्ला अल बर' एक्स-भलुन्टियार फर्स आफादनिफ्राय जोङो प्रेस मिट होनो आखायाव लादों। बर' माहारिनि थैनाय थांनायखौ बिथा खालामनानै जों क'क्राझार जिल्ला अल बर' एक्स-भलुन्टियार फर्स आफाद दानानै लानो थाखाय जोङो फेब्रुवारि दाननि 7 आरो 8 अक्ट'खालि 2022 जोङो क'क्राझार जिल्ला अल बर' एक्स-भलुन्टियार फर्सखौ पाटगाव आन्चलिकनि आलां बाजाराव जों बेखौ जयैनो दाफुंनानै लादोंमोन आरो जोंनि गेजेराव मोनसे कमन आन्डारस्टेन्डिंआ जोंनाव दंमोन। जोङो माहारिनि थाखाय जों मावलांगोन होननानै आरो लोगोसे जोंनि बड'फानि सिमां बड'लेण्ड सोरजिनायनि आलादा बड' रायजो दानायनि बे सिमाङा जोंनाव बयनावबो दङमोन आरो बे आन्डारस्टेन्डिंखौ लानानै जों दिनै जयैनो बे जिल्ला आफादखौ बा मावसोम आफादखौ जों दानानै लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि दानानै होजानाय माखासे गोजौ लेभेलनि आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोना जोंखौ बेसेबा गोबाव समनि उनावबाबो बे बडिखौ दानायनि उनावबो बिनि मोनसे सार्च अभार जे होनांगौ बेखौ होनो हायाखै। बिथांमोना बिबानखौ गथायनो हायाखै आरो बेखौ जोङो गोबाव सम जोङो नेबाय बुंबाय, थेवबो बिथाङा खुनु जोङो मोनसे रेसपन्सिभ परिबेस आरो मोनसे रिजाल्ट जोंनो होफैनो हायाखै। जायनि फलाव जोङो माखासे जायफोर साननो हानाय बे जोंनि मावसोम आफादनि सोद्रोमाफोर दङ, बिथांमोना ज' जानानै जोङो 12थासो आन्चलिकआ ज' जानानै बे जिल्लानिनो आफादगिरिनो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। दे नोंथाङा सार्चखौ गथायनांगौ आरो जिल्ला आफादखौ मोजाङै दैदेननांगौ, बेखौ जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों बेरखांहोदोंमोन। नाथाय बिनिबो जोङो दासिमबो रेसपन्सिभ गैयैयाव, बिथांनिफ्राय जेबो जोङो येस अर न' खुनु रिजाल्ट मोनैयाव, परिबेस गैयैयाव जोङो गासै आन्चलिकफ्रा ज' आरोबाव खौसेयैनो जोङो जानानै क'क्राझार जिल्ला अल बर' एक्स-भलुन्टियार फर्स आफादखौ जोंनि कुसुगाव आन्चलिकनि सिङाव जलेस्वरियाव जुलाइनि 3 अक्ट'आव 2022 जोङो बेखौ आबुङै दानानै लानाय जादों आरो जोङो बेखौ अलरेडि जोङो दासिमबो जोङो कार्जकरियाव दोनदों। जोंनि एजेन्डाफोर बादि जों खामानिखौ मावलांदों आरो बे आफादखौ जोङो दिनै मिरु आफादनि आफादगिरिनाव एप्रुभेल लानानै दासिम जोङो गोख्रोङै जोंनि बे जिल्ला मावसोम आफादा गासै 18टा आन्चलिकखौ जोङो दानानै लाफामनो हाबाय आरो बेयो आबुं गोख्रोंथि आरो मोनफ्रोमबो एप्रुभेल मोननाय आन्चलिकआ दा जोंजों खामानि मावगासिनो दं आरो जोंनाव मोननैल' दा दङ आन्चलिक, बेखौबो जों बावैसोनो दानानै लानायनि हाबाफारिखौ जों आखायाव लाबाय आरो दा बाथ्राया जाहैबाय, दा बेजोंल' बाथ्रा नंले, जोङो सुजुग सुबिदा होसेयावबो बिथांमोना मोनसेयावबो बिथांमोना दिनै आइसलेटेड, गावसोरनो जोंनिफ्राय गावस्रानानै जोंखौसो बिथांमोना टाइम टु टाइम आननेसेसारिलि एलिगेसन होनानै नाङा फाङा जोंखौहाय ब्लेम होगासिनो दङ। बियो खुनुदिन आजावथावथाव नङा। दा बिनि थाखायनो जोङो बे प्रेस मिटखौ ओरैबायदि गोख्रैयै जों लानो सानदों बा जों होदों, बिथांमोना जाहाथे क्लियारिफाइड जायो आरो बिथांमोनजों थाफानाय जायफोर जोंनि सोद्रोमाफोर आरो रायजोफोरा बिथांमोनजों दङ, बिथांमोनाबो जाहाथे दिनैनि बे प्रेस मिटनि महत्वखौ, इम्परटेन्सखौ बुजियो आरो बिथांमोना रोखा जानानै थायो। बे जिनिसखौ जोङो दिनै प्रेस मिटआव जोङो रोखा होनाय जाबाय आरो बिथांमोना जेबो क्लु गैया
जोंखौ ओरैनो ब्लेम होदों बिथांमोना अनेक स्कप अनेक सुजुग मोनदों जिल्ला आफादखौ दानानै सालायनायनि खिन्थु दिनै बिथांमोना गावसोरनो थिग गैयैयाव गावसोरनो खुनु मोनसे सांग्रांथि गैयैयाव आरो गावसोरजों गावसोर मोनसे सापर्टिं लाइन गैलायैयाव माने बेस गैलायैयाव बिथांमोनजों खुनु रायजोफोर दंना सापर्टारफोर दङ बे गैयैयाव बिथांमोना दिनै सासे सानै गावसोरनि सार्थखौनो बेस खालामनानै जोंखौसो जों गोख्रों आनसलिकखौ डिस्ट्रिक्टखौसो बिथांमोना जोंखौ सोंखारिगासिनो दङ जोंनि नुनायाव खुनु बिथांमोना आनसलिक गैया आरो बिथांमोना गावसोरनो जा कयेकजन दं बेजोंनो बिथांमोना गावसोरनि माने संगठनखौ सालायगासिनो दङ बेथ' खुनु मथे बे एक्सेप्टेबल जानो हाया बेयो मोनसे एक्नलेज मोननो थाङा आरो दा बेनि थाखायनो जों बुंनो सानदों बिथां सरल नार्जारि जायहा खुनु बेस गैया बिथांनि सत्रसायाव 19 आगष्टआव जे रोखोमनि जोंखौ ब्लेम होदों दा बिथांखौ जों बुंगोन बिथाङा गावहानो बेस गैया बिथाङा गावनो सापर्ट गैया आरो बिथाङा खुनु दिनैसिमबो बादि आनसलिक दानानै गावसोरनि हाबाफारिखौ एक्स भलन्टियार पस्ट मावनायनि खुनु रोखा प्रमाण गैया दा बिथांखौ आखौनो जों बुंदों जोंखौ अजथा बे रोखोमनि जुदि ब्लेम होबाय थायोबा जों सानाखै जे जोङो जोंनि बेबादि ब्लेम आननेसेसारि ब्लेम होलायनानै मुं सोलायनानै जोंनि लिडारफ्रा इमेज जाथों बिथांमोननि इमेजआ गोसोम हांगार नांथों आरो जोंनि संगठननि आफादनि मर्यादाफ्रा जोबथों होननानै जों लुबैया दा बिथांखौ जोङो गोख्रोङै सोंखारिगोन बिथाङा बे रोखोमनि जुनाय आननेसेसारिलि खुनु रिलिभेन्ट खुनु जुक्ति गैयालाबानो जोंनि मौजुद जाखानाय जेनाखि क'क्राझार जिल्ला मावसोम आफाद बिथाङा बिनि सायाव खुनुदिन बे रोखोमनि ब्लेमखौ लाबोनो दालाबोथों बेखौ जोङो गोख्रोङै बिथांखौ सोंखारिगोन मानो होनना बुङोबा गावहानो जेरैनो जायगा गैया सरल बिथाङा आरो संगठननि खुनु बिसोरा बेसबो गैखाया आरो संगठननि खुनु माबा बिसोरा गोख्रोंथि गैया आरो माने जोंनि जेनाखि भलन्टियार फर्सनि जे मिशन बेखौ मावनो थाखाय बिथांमोना खुनु एजेन्डा गैया दा जिखि जाया जोंहा बेल' नङा आरो जों बुंबावनो सानदों सरल नार्जारिनि सत्रसायाव जि एलिगेसना फैदों आं बुंनो साननाया बेनो जे अजाता जोंनि सासे राफोद सोद्रोमा भलन्टियार फर्सनि सोद्रोमा मनन्जय बरगयारि बिथाङा बे सासे राफोद आरो एक्टिभ बे जोंनि सोद्रोमा खिन्थु बिथाङा जों मिथिगौ बिथाङा गावनि देहा आरो न'खरनि उसुबिदानि थाखाय बियो सुदु बै पर्टफलिय'निफ्रायसो बियो रिजार्भेसन होनानै थादोंमोन नाथाय अर्गेनाइजिं सेक्रेटारि पर्टफलिय'निफ्राय रिजार्भेसन होदोंमोन नाथाय खुनुदिन मेम्बारशिपनिफ्राय बियो रिजार्भेसन होआखै खिन्थु दिनै जोङो बेखौनो बुंगोन बिथां सरल नार्जारिखौ दे जोङो अर्गेनाइजेसना जोंनि जिल्ला मावसोम आफादा एथ' जाम्बा नङा जे बिथांखौ बिथांनि एलिगेसनजों लोगोसे जोङो बिथांनि सासे बेक्ति सिन्ताधाराजों सोलिनो बा सोलियो वान मेननि दारै सोलियो होननाय जे एलिगेसन बेखौ जों बिथांखौ उल्थायै बुंनो सानदों जों बे जोंनि सोद्रोमा मनन्जयनि बेक्ति सिन्ताधाराजों जों सोलिया जोङो बर' माहारिनि जोंनि आफादनि संबिधाननि जोंनि थांखिनि खौ बेस खालामनानैसो जोंनि संगठना सोलियो जों खुनु बेक्तिनि माबायाव जों सोलिया आरो बे एलिगेसना मिनिंलेस आरो बेसलेस जों बेखौ खुनुदिन आजावनानै लाया बिथां सरल नार्जारिया सुदु बेल' नङा जोङो मनन्जयनि परेबो जोंनि मावसोम आफादखौ जिल्ला मावसोम आफादखौ बोरै ब्लेम खालामनो हायो बोरै मुं सोनो हायो रायजोफोरनि जनबननिफ्राय बोरै बिथांमोनखौ गोजानाव दोननो हायो बे रोखोमनि सोलो आरो कौशल बाहायनानै जोंखौ एलिगेसन बार बार बिथाङा होनायखौ जों नुनो मोनदों आरो जों दुखु मोनदों आरो जों बिथांखौ बुंगोन दा जोंखौ बुंदों जिल्ला मावसोम आफाद क'क्राझारा माने रायजो राजानिफ्राय थाखा खांदों थाखा बिसोरो अनसुंथाइनि नामै मेम्बारफोरनिफ्राय थाखा लादों बे माबाया
एलिगेशना किन्तु बेसलेस आरो खुनु बहाय बिथाङा जोंखौ प्रुभ होनो हाया जोङो जायफोर बेनिफिसियारि जायखौ जोङो लिस्टआव दोनदों सरकारनिफ्राय अनसुंथाइ जाहाथे मोननो हायो जायफोर जोंना जिउ बावदों सेक्रिफाइस खालामदों बिथांमोना सरकारनि मोनसे पलिटिकेल एडमिनिस्ट्रेसनजों बिथांमोना मोनसे एसे सहाय मानोना बिथांमोना बहुत संग्रामाव सेक्रिफाइस खालामबोनायाव सरकारनि मोनसे दायित्व दङ जे जायफोर सरकारजों थानानै बिथांमोननि बिहोमा दं कन्ट्रिबिउसन दं सरकारा बिसोरो माबा नङा माबा मोनसे होयो दा बेखिनि माबायाव जोङो बुंगोन बिथांमोना जोंखौ ओरैबायदियाव सरजाबना होदों बदनामखौ बे डिस्ट्रिक्टआ डाइरेक्ट बे बेनिफिसियारिनिफ्राय थाखा लादों किन्तु जों बुंगोन बिनि प्रुफखौ बिथाङा होदों जोंनाव खुनु प्रुफ आरो रेकर्ड गैया सुदु जोंना जाहैबाय मोनसे गिदिर संगठन बे एथ' गिदिर संगठन आरो एथ' गिदिर महत जोंहा थांखि दं बड'लेण्ड सोरजिनायनि दा बे बेलायाव जोङो जोंनि थाखाखौ जोङो रायजोनिफ्राय खांनानै गावनि सार्थखौ सार्भ खालामनायनि खुनुदिन जोंनि प्रमिस आरो थांखि जानो हाया गतिके जों बुंगोन जोङो संगठनखौ सालायनो आफादखौ सालायनो थाखाय जोङो फाइनान्सियेल क्राइसिस हिसाबै आरो फाइनान्सियेलानो जोंनि बेकबन संगठनखौ सालायनो जिखुनु खामानि मावनो जोंना गिबियावनो फाइनान्सियेल मेटारा फैयो बिनि थाखायनो जोंनि संगठनफोरखौ सालायनानै जोंनि थांखिफोरखौ सुफुंनो जोंनि फैगौ माखासे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोङो आफादा मा खालामगोन जोंनो जिल्ला आफादा जोङो मेम्बारशिप ड्राइभ खालामदों आरो मेम्बारशिप ड्राइभआ बेबादि 500 जों मेम्बारशिप ड्राइभ खालामदों एनुवेलि साबसक्रिप्सन आरो बेयो दा जोंना एकमात्र बे संगठनखौ राफोद सालायलांनो थाखाय संगठनखौ जिबित खालामनो थाखाय जों बेखौ बाध्य जादों आरो मेम्बारशिपनिफ्राय ड्राइभ खालामनाय आरो बे थाखाया एनुवेलि जोंना खालि 500ल' 500ल' दा बे 500खौ जोङो रेसिय' हिसाबै रानदों जोंनि रुट लेभेलाव आनसलिक दं बिथांमोननो 250 आरो डिस्ट्रिक्टआव 125 आरो मिरुआवबो 125 रां दा बेखौ जोङो रेसिय'आव जोङो रानना होदों आरो बिनि बादै जों खुनु एक्सट्रा जोङो मेम्बारशिप जोंनि जायफोर बेनिफिसियारि जायफोर जोंनि माबाफोर दङ रायजोफोर दं जों बिनिफ्राय फैसा खाङाखै आरो जोंनि माखासे हाबाफारि जानायाव जोंना जोंनि डिस्ट्रिक्टआव आनसलिक हकफ्रा लकेलिटियाव जायफोर वेल विसारफोर दङ बिथांमोननिफ्राय जास्ट एप्रचिंनि गेजेरजों जेखिनि मोनसे एसिस्टेन्सफोर होयो बेफोरखौ जोङो लानानै जोंनि संगठनखौ सालायगासिनो दं बिनि बादै खुनु एक्सट्रा रायजोनिफ्राय सोरनिबा व्यक्तिनिफ्राय जों बेबायदि फैसा खांनाय दिनैसिमबो नजिर आरो रेकर्ड गैया आरो बिनि थाखाय जोङो बिथां सरल नार्जारिखौ जों बुंगोन बिथांनि जेनाखि एलिगेसन बियो आउट एन्ड आउट बेसलेस खुनु रिलेभेन्ट गैया खुनु अथेन्टिक गैया खुनु जुक्ति गैया आरो बिनि थाखायनो जों बुंदों बिथाङा बे रोखोमनि एलिगेसन होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ मानोना जों सानाखै जोङो बे रोखोमनि टाइम वेस्ट खालामनाय जोंनि थांखिया बिराद गिदिर नोंथांमोननि थांखियाबो गिदिर जोंनिबो थांखि बयनिबो थांखियानो गिदिर आरो बे बर'निनो मोनसे महत थांखियाव जोङो सहैनायनि लामाखौ लादोंबा जोङो बे रोखोमनि सोंखारिलायनाय मुं सोलायनाय बे बदनाम होलायनायनिफ्राय जों टाइमखौ वेस्ट खालामनानै लिडारनि इमेजफोरखौ नस्थ' खालामनाय प्लास जोंनि संगठननि मर्यादाखौ जोङो गोसोम दाग होनो नाङा बिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि नेचारनिफ्राय आखुनिफ्राय गोजानाव थानाया खुबैनो गाहाम जों बेखौहाय गोख्रोङै खावलायदों बिथांखौ बेखिनिखौ जोङो क'क्राझार जिल्ला जोंनि अल बर' मौसोम आफादनिफ्राय जों बे फेसबुकखौ दिनै होबाय आं सानदों बिनि गेजेरजों जोंनि जायफोर सान्थौफोर दं जोंनि जायफोर माने ससियेल प्लेटफर्मफोर दं आरो रायजो राजाफोर बे इम्परटेन्सखौ जाहाथे महत्वखौ प्रेस मिटखौ बुजियो आरो बेजों बिथांमोना नायनानै मिथिनानै जाहाथे जाजमेन्टखौ होयो राइट जाजमेन्टखौ जों बेखौ आरो खावलायहरबाय आरो गोजोन्थों।